हेलौ लोगोफोर, दिनै 1 थारिख बैसागु बोथोरनि 1 थारिख बैसागु बोथोराव दिनै आं गामियाव बेरायनो फैनायखाय नोंसोरखौ लोगोफोर गासिबो गोसो गोरबोजों खुलुमहरबाय। मोजाङै बैसागुफोरखौ जाना मोसादों, लोगोफोर रंजादों, आंबो रंजादों, दिनै मोसादों। बिनि थाखायनो लामायाव एसे बेरायनानै थांसै आरो नै जों गामि बियो गामि बेरायदोंमोन, लोगोफोरजों थांसै आंबो एसे रंजाहैनोसै। नै ओरै नागिरदों लोगोफोरनो थांगासिनो दङ बैसागुनि। आरो नैबे आंनि फंबायफोर, आंनि फिसाज्लाफोर, जेलाव थानाय इन्दि बि फिसाफोर, नोंसोरखौबो दिनै 1 थारिखआव गोसो गोरबोजों खुलुमहरबाय। मा खालायनो, फिसाफोरजोंबो दुखु दं नोंसोरनि थाखाय, जोंबो नोंसोरखौ जेबो खालायनो हाया। साबायखर बावहरबाय फिसाफोर, नोंसोरखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय। जोंनि दुखु दाहाखौ दोनथ'नानैब्लाबो गोसो गोदान 1 थारिखनि थाखाय नायलांदो लोगोफोर। आं एसे बेरायनानै देखायनोसै, लोगोफोर एसे रंजानो थांनो नागिरदों आरो। बाय बाय, दोनथ'बाय लोगोफोर, दसे नायहरदो नै गामिनि बारिफोरखौबो।